नंगौ फटफजरा हालाम बा नैबे बासबारि हालामनि थाखाय मोनसे खोब गोग्गाथाव बा गोजोनथाव रादाब लाना फैदों। नंगौ मैयासो जे साहित्य एकाडेमिनिफ्राय बे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावना होदोंमोन। नैबे समावहाय नैबे बासबारि ओनसोलनि बा बासबारि गामिनि नैबे थागिबि बिथां अम्बिकागिरि हाज'वारिया बे बान्थाखौ साहित्य एकाडेमि बान्थाखौ आजावनो हादों। दा बिथांनि नैबे न'आव आं नैबे समाव दंफैयो आरो बिथांजोंहाय नैबे समाव आं मिथिना लागोन बिथाङा मा रोखोम नाजानानै बे बान्थाखौ आजावनो हादों, मा रोखोम गोजोननाय मोनदों। नैबे समाव आं बिथां सारनिफ्राय नैबे समाव सुंद'यैबाबो नैबे समाव मिथिना लागोन। सार नोंथांखौ गिबियावनो बड'सा न'खरनिफ्राय नोंथांखौ गाहाम हामलायथि जासिहरदों। साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। गिबियावनो नोंनि सिनायथिखौ मोननानै आंनि मुङाथ' श्री अम्बिकागिरि हाज'वारि जाहैबाय। आङो सासे फोरोंगिरि फरायसालिनि। दा आङो बे बासबारियावनो थायो। आंनि अरिजिन गामिया पन्द्रगाव होननाय बुङो। जोङो फटबजरा हालामनिनो सासे नोगोरारि। मा बुंगोन बे समाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ नोंथाङा मोननो हाबाय, मा रोखोम गोजोननाय मोनदों? औ, जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोङो थुनलाइनि फोथाराव जे एसेबां माने गोथौ मोनसे आरो गोथाव मोनसे बिदै हाबनाय दङ, जों बे बुब्लियाव दिनैहाय जोङो बे बिदैखौ मोननो हादों जे थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजोंबो जे मानसिया मुंदांखा जानो हायो। आं बेखौ आसा खालामदों। मानोना जोङो गोबाङानो गोबां बेस्थ'तानि गेजेराव थानानै थुनलाइनि फारसे हयथ' गोसो होआ। नाथायबा आं जेब्ला समनिफ्राय समाजारि माखासे हाबाफारिफोर मावनो लानाय सम, बे समनिफ्राय आङो थुनलाइयारि बिथिंखौ गावजों जिउनि लोगो हिसाबै लाफाबाय थादों। आङो गिबियाव ओरैनो थुनलाइ आफादनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मेल मिटिंफोराव बाहागो लाफानानै माखासे समाजारि बिथिंखौ आङो नोजोर होनानै माखासे सोलोंनांगौ हाबाफोरखौ आं सोलोंनानै लायोमोन। आरो बेजों लोगोसे आङो फरायनाय बेलायावबो गोरोंद्राय नङाबाबो गावनो जिखिनि नांगौ बेखिनि सोलोंथाइखौ आं आयत्त' खालामनानै लानो हादोंमोन। आङो बेजों लोगोसे सम सम गावनि लिरनाय हुदाखौ खालामबाय थानायनि उनावहाय आङो लासै लासै लाइसिफ्राव लिरजेननायनि गेजेरजों आरो माखासे बिजाब आङो गावनो लिरनानै दिहुननाय जाहैबाय। बेजों लोगोसे आङो दा नैबे दिनैनि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय बिजाबखौबो गावनि नाजानायनि गेजेरजों आङो बेखौ आरजिनो हाबाय। दा आङो थांनाय 2005 मायथाइयाव गांसे लाजिगुसु होननाय गिबिसिन आंनि खन्थाइ बिजाबखौ आङो लिरनानै दिहुनजेनदोंमोन। बिनि उनावहाय आङो 2011 मायथाइयाव मोनसे बिलो रोबैनि सनाथि सिख्ला होननाय मोनसे सल'सा लिरनानै दिहुनदों। बिनि उनावहाय आङो मोनसे खन्थाइ बिजाब आरो मिथिंगायारि सिख्ला होननाय बेखौबो 2013 मायथाइयाव सुजुनानै दिहुनदों। आरो जोबथारनायाव 2011 मायथाइयाव आङो नैबे सानथुनु फोलेरनि फिसाज्ला बे बिजाबखौ ट्रेन्सलेट खालामनानै दिहुननाय जादों। दा गोजोननाय मोनदों। बेनिखायनो आङो नैबे जोबथारनायाव सान्तनुकुल नन्दन बा सान्तनु फोलेरनि फिसाज्ला बिजाबखौ जे ट्रेन्सलेट खालामफ्लांनो मोनदों, बियो हयथ' आंनि थाखाय खुब खाफाल गोनांनि बाथ्रा। मानोना सासे गागि लिरगिरि, गागि सल'मागिरि बिथां पुरबि बरम'दै मेडामनि जे बिजाब, बे बिजाबा ओरैबायदि ओंथि गोनां। आरो बे ओंथि गोनां बिजाबखौ लिरस्लायनो मोननानै आङो गावनि गोसोआव मोनसे रंजाखांनाय मोनदों जे बे बिजाबा गांसे जारिमिनारि बिजाब। आरो बे बिजाबाव जे ओरैबायदि लिरनाय दङ जोंनि आसामनि थागिबि माहारिफोरनि बा जोंनि जनजातिफोरनि आरो आसाम रायजोनि गासैबो पिकचारा रोखा रोखा बेरखांनाय दङ। बुरलुंबुथुरनि जोनोमखौ लानायजों लोगोसे फुरगाजेंथिफोरनि खुंथाइ गोहोनि सायाव, आरो बेबायदिनो नालन्दा बिश्वबिद्यालयजों लोगोसे बिनि अनगाबो चीन हादोरनि दावबायारि हुयेनसांनि माखासे दावबायनाय जाथायफोरखौ लानानै बे बिजाबा जोबोद समायनायै बेरखांनाय जादों। दा बिनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि गागि थुनलाइगिरि बिथां पुरबि बरम'दै मेडामनिसिम आङो गोसो गोरबोयै साबायखर बावनाय जासिदों। दा बाथ्राया जाहैबाय, आङो बे बिजाबखौ लिरनायाव खमैबो बोसोरनैसो सम लादों राव सोलायनायाव। दा आंनि लिरनाय हाबाया जोबनो थाखाय मास मोनसे आरो मास मोननैनि गेजेरावनो जोबसिगोन बायदि समावनो बिथाङा गावनि नोरजिया देहानि थाखाय बे मुलुगनिफ्राय रुंसारि जानांबाय। आरो बे मोनसे आफसुस थाबाय। आङो सानदोंमोन लिरखांनायनि उनाव आं मेडामजों एसे देखा जानानै बिजाबखौ गथायना होनो सानदोंमोन। आरो नाथायबा बे जायासै। दा जियानो जा आं आफसुस थाबाय।
दा आसा खालामदों दिनैनि नैबे मिडियानि गेजेरजों बिथां पुरबि मेडामनि जे हासबेन्ड फिसाय बिथाङा दाबो थांनानै दङ आनन्द बरमदै बिथांनिसिम आङो दिनै जोबोद जोबोद साबायखर जासिहरदों जे बिथांमोननि दिथा होनायाव बे गोनां मोनसे बिजाबा सेबखांजाबाय आं आसा खालामदों बिथांमोनहा दिनैनि बे मिडियाखौ नुयोबा हयथ' गोजोननाय मोनगोन दा बेजों लोगोसे आङो जोबथारनायाव जोंनि गासै बिटिआर बासि रायजोफोरनो आंनि गाहाम हामलायनाय जासिदों थुनलाइ सिबियारि बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिदों आरो जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादजों लोगोसे साहित्य एकाडेमिनि मावथि बिथांमोन जेरै तरेन बर' सारमोनजों लोगोसे बिथांमोननि गासै टिम आरो जाय बिथांमोनहा बे साहित्य एकाडेमि बान्थाखौ सेलेक्सन खालामनायाव जुरि कमिटिफ्राव दंमोन बिथांमोननिसिमबो आङो आंनि खुलुमनायखौ जासिनायजों लोगोसे बिथांमोननिसिम आङो माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा बिनाय जासिहरो दा आसा खालामो जोंनि दुलाराय बर'फोरनि गेजेराव बे बिजाबा मोनसे जारिमिनारि बिजाब जानानै थागोन आं आसा खालामदों जोबथारनायाव आङो बेखौनो बुंबाय मा बुंगोन बे समाव नोंथाङा नैबे समावहाय नोंथांनि जिउ बा न'खरखौ दैदेननो थाखाय माबाफोर सरकारि साख्रि मावो आङो नंगौ आङो सासे फोरोंगिरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आङो 1992 मायथाइयावनो फरायसालियाव फोरोंगिरि हाबा मावजेनदों आङो आथिखालाव ट्रेन्सफारेबल जब हिसाबै आङो फरायसालिखौ हयथ' माखासे खाबु बेखाबुनि थाखाय मोननै मोनथाम गासै मोनबासो फरायसालियाव आङो ट्रेन्सफार जादों आं गिबियाव पलासगुरि गुदि फरायसालियाव फोरोंगिरि खालामदोंमोन बिनि उनावहाय बरजरा गुदि फरायसालियाव खालामदोंमोन बिनि उनावहाय आङो मोनसे समाव बैनागुरि गुदि फरायसालियावबो आं फोरोंगिरि खालामहैदों बिनि उनाव आंनि जोनोम गामि फन्द्रगामियावबो आङो दान्दिसे सम फोरोंगिरि खालामनायनि उनावहाय आंनि खाथियावनो थानाय नैबे फन्द्रगाव राभाबस्ति एल पि स्कुलावबो आं बोसोरनै बोसोरथामसो खालामनायनि उनावहाय आं आथिखालाव गान्दाबिल एल पि स्कुल बियो टटेलि आदिबासि फरायसाफोरनि थाखाय एसामिस मिडियामनि फरायसालि आं बेवहाय फोरोंगासिनो दङ आङो बोसोरनै उनावनो हयथ' रिटायार लासिगोन आं बेखौ बुंदों दा आं आसा खालामो जोंनि फोरोंगिरि बिथांमोनहाबो गावबागाव सार्भिस मावनायनि गेजेरजों बा गावबागाव डिउटिखौ मावनायनि गेजेरजों थुनलाइनि फोथाराव जुदि बयबो एसे नांथाबनानै खामानि मावोबा हयथ' बिथांमोनहाबो मोजां हाबा मावनो हागोन दा न'खरनि सोंगोन नोंथाङा बे सल'मानि थाखाय दा सायख'जागोन नोंथाङा मोनसे थांखि दंखायोमोन सल'आ लिरदोंमोन नाथाय सायख'जागोन जाया बियो गोनो गोथोआव दङमोन दा बाथ्राया जाहैबाय साहित्य एकाडेमिनि जे प्रसेस बेयो जोबोद क्रिटिकेल बेखौ सोरबा लिरबानो जे एकाडेमिनि बान्थाखौ मोनगोन बे नङा बेवहाय मोनसे जुरि कमिटिनि गेजेरजों खुब माने स्ट्रिक्टलि बेखौ सेलेक्सन खालामनाय जायो सायख'नाय जायो बेयो मोनसे प्रसेसा लेन्डि प्रसेस बेयो आं आसा खालामदोंमोन मा बिजाबखौ जुदि साहित्य एकाडेमिनि जे पेनेलाव जुदि आं हरनो हायोबा जुदि जायोब्ला जाथों होननानै हरदोंमोन मोनथारगोन बे आसाया आंनाव गैयामोन नाथायबा आङो खाफाल मोजांदि देग्लायहाय जोंनि पेनेलाव बे बिजाबा सेबखांजाबाय सायख'जाबाय आं बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आसा हयथ' एसेबां गैयामोन खिन्थु मोननो हागौ बे मोनसे साननाया दंमोन आरो गोबां लिरगिरि दं नोंथाङाबो सायख'जाबाय गोसोआव माबोरै गोजोन मोनदों मैया जे नोंथाङा बे खौरांखौ मोननानै दा बेखौ खाफालनि बाथ्रा बुंनांसिगोन हयथ' बयबो लिरगिरिनि बिजाबफ्रानो हयथ' खुब भेलुएबोल आं सनमान खालामो बिथांमोननि बिजाबफ्राबो हयथ' एकाडेमि बान्थाखौ मोनाखैबाबो हयथ' बे बिजाबफ्रा जे जायाखै बा सोलिया बिदि नङा बिथांमोनहा गोसो बायनो नाङा आं आसा खालामदों आं जोबोद मोजां मोनदों जे आंनि बिजाबा सायख'जाबाय बेजों लोगोसे जोंनि टिमाव थानाय गासैबो बिथांमोननि बिजाबफोरखौबो आङो खुब सनमान होनानै खावलायगोन बिथांमोनहा लिरबाय थाथों आरो बिदिनो आवगायलांबाय थाथों उननि समाव नोंथाङा बे थुनलाइखौ माबायाव फोथाराव ओंखारबावगोन नामा आरो सल'माफोर लिरबावगोन नामा लिरनाया आंनि हुदा आङो सम मोनबानो लिरो खाबु मोनबानो लिरो आङो बिजाब बानायनायनि मोनसे थांखि दंबावो आं राव सोलायनायखौबो गांनै गांथामसो आखायाव लानानै दङ बेखौबो सोलायगोन बेजों लोगोसे आङो
समाजारि जेसेबां बिथिङाव नांगौ रोखोम जायो बे बेलायाव लिरनायनि गेजेरजों बाथ्रा बुंगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि लाइसिफोराव बर' थुनलाइ आफादनि गासै लाइसिफोराव आङो जेसेबां हायो हानायमानि लिरबिदां लिरनायनि गेजेरजों समाज फोसाबनायनि थाखाय आङो आवगायलांगासिनो दङ। आं इयुनावबो आवगायलांबाय थागोन। नोंथाङा सासे सरकारि साख्रि मावो आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, मा रोखोम नोंथाङा सम दिहुननानै नैबे सल'माखौ नोंथाङा राव सोलायदों? औ, बेयो जोबोद क्रिटिकेल, आंनि कन्डिसना जोबोद क्रिटिकेल। नाथायबा आं बे क्रिटिकेलखौ बोजबनानै लानाय खामानि मावो। माने आङो माहारिखौ जोबोद मोजां मोनो। माहारिनि अलखदसआव आङो सिरियै थानो हाया, जायनि थाखाय आङो गावनि सोरखारि खामानिखौ नांगौ रोखोम मावनायनि गेजेरजोंबो सम आरो खाबुखौ थिग गोरोबहोनानै आंनि जिल्ला आफादनि गासै दैदेनगिरिफोरखौ लानानै आङो आफादखौ दैदेनलांबाय थादों। दिनैसिम आङो 2 टार्म आं हाबा मावगासिनो दङ। आङो आथिखालनि आफादगिरिनि अनगायैबो बिनि सिगाङावबो आङो नेहाथारि बिबानखौ गोबां समनिफ्राय सालायबोबाय थादों। आङो सेन्ट्रेल बर' थुनलाइ आफादनिबो आङो जिउनां सोद्रोमा जानानै दङ। आं आसा खालामदों जे हाबा मावनायाव माखासे गेना गोरोन्थिफोर थायोबाबो नांगौ रोखोम नाजानाय थायोबा हयथ' आं सौसिलांनो हायो। आं आसा खालामदों जोंनि क'क्राझार हालामाव आफाद सालायनो थाखाय गोबां जोंनो टिम नांगौ आरो बे टिमफोरा इयुनाव जाहाथे मोजाङै मावनो हायो आं आसा खालामदों। आरो दिनैनि नैबे एकाडेमि बान्था मोननायनि गेजेरजों आङो आरो जोंनि टिमफोरखौ आरो हाइ स्पिडआव खामानि मावनो थाखाय खावलायबावनाय जादों। नैबे समावहाय नोंथाङा खावलायबोनाय जाखांफुनाय थुनलाइयारि बा सल'मा लिरनायफोरनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ खावलायबोनाय मेसेज होनानै नंगौ, जोंनि लाइमोन लिरगिरि बिथांमोन, लाइमोन फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिम गोख्रोङै आङो खावलायनो लुबैयो, लिरनाय हुदा खालाम। लिरनानै नों नांगौ रोखोम आयत्त' खालाम आरो मोजां टपिक्सफोरनि सायाव लिरनाय ट्रेन्सलेसनखौ खालाम बा गावनो क्रियेटिभ सोरजिनाय खालाम। जेखि लिरा बिथांमोनहा जाहाथे लिरनानै ओरैनो जानला मोनला खालामाजासे बेखौ मोनसे फाइल बानायनानै बेखौ मोनसे बिजाब महर होयो। बिजाब महर होयोबा बे मोनसे रेकर्ड जानानै थागोन आरो बियो हयथ' इयुनाव बिथांमोननि मोनसे हिस्ट्रि जानानै थागोन आरो बिनिफ्रायनो हयथ' गावनि लाइफ स्टाइलफोरखौ सोलायनायाव खोब मदद मोनगोन आरो। क'क्राझार होनोबा मोनसे गोग्लैसोनाय जायगा होननानै मिथियो जाना, नैबे समावबो नोंथाङा गोग्लैसोनाय जायगानिफ्राय मोनसे गोग्गाथाव रादाब लाना फैदों, मा फोरमायगोन? पर्बतजराखौ आं गोग्लैसोनानै थानाय होननानै बुंनो साना। मानोना पर्बतजरानि गिबि हिस्ट्रियानो जाहैबाय जोंनि पर्बतजराया बर' जारिमिननि गेजेराव बयनिख्रुइ गोजौसिन मासि दं होननानै आं सानो। गुबुना मा सानो आं मिथिया, नाथाय जे जायगायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्म बायदि सासे धोरोमगुरु आरो समाज सिबियारि बिथांनि जोनोम, जे जायगायाव बर'फोरनि गेजेराव गिबिसिन IAS सतिश चन्द्र बसुमतारीमोन बायदि बिथांमोननि जोनोम, जे जायगायाव डक्टर कामेस्वर ब्रह्ममोन, सभा ब्रह्ममोन बायदि गिदिर लिरगिरि बिथांमोननि जोनोम जायगाया बोरैहाय गोग्लैसोनानै थानो हानो, आं बेखौ आसा खालामा। दा बाथ्राया जाहैबाय जोङो खौसेथिनि गेजेरजों समाजाव गोरोबलायनायनि गेजेरजों समाजखौ फोसाबलाङोबासो बे गोख्रों आरो गोजों जायो, बे मोजां जायो, आं बेखौ सानो आरो। दा जोंनि पर्बतजराखौ गोग्लैसोनानै थानाय, जोङो हयथ' माखासे हान्थामेलानि खेथ्रआव एसे उनफिननानै दङ, बेफोर हयथ' सामयिक आरो जोङो समाव जोङो बेखौ बोस्रांनानै लागोन। आथिखालाव गावनिनो सरकार थाबाय, बे बेलायावथ' सरकारानो नुगोन, जोंनि नांगौखिनि रायजोनि सुबिदाखौ सरकारा होनांगोन, जों बेखौ आसा खालामदों। पर्बतजराया माब्लाबाबो गोग्लैसोनानै थानो नाङा आरो गासै पर्बतजरानि रायजो राजाखौ आं खावलायगोन, जोंनि पर्बतजराया माब्लाबाबो उनफिननानै थानो नाङा। गुबुनजों दानि डिजिटेल मुगायाव जेरैबायदि जौगानांगौ, बे गासैबो टेकनिकफोरनि गेजेरजों गासैबो बिथिङाव, रांखावरि बिथिं, सोलोंथाइ बिथिं आरो गासैबो बिथिङाव जौगालांनो थाखाय आं खावलायगोन। नैबे बासबारि होनोबा मोनसे जारिमिनारि जायगा होनना बुंनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे समाव थानाय बे जायगानिफ्राय जाजेनदों, मा बुङो बे समाव? बेथ' एकदम नंगुबै बाथ्रा, जे जारिमिननि थाखाय, जाय गिबि जारिमिननि थाखायनो दिनैनि बर'फोरनि गेजेराव BSc, BTC आरो BTR, दा 1987 मायथाइयाव जुदि बासबारियाव बे हिस्ट्रिकेल मोनसे डिमान्डखौ लानानै जुदि बर' मुभमेन्टखौ खालामामोनब्ला हयथ' बेबायदि खाबुखौ हयथ' मोननाय नङामोन। दा बेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गावनि जे स्पिरिटजों फैनानै बेवहाय मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों सेपारेट बड'लेण्डनि थाखाय जे घोषणाखौ खालामबाय,
बिनि फिथाइयानो दिनैनि बिटिआर। नोंगौ बिथाङानो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सार अम्बिकागिरि हाज'वारि बिथाङा आथिखालावहाय नैबे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो सासे गाहाय आफादगिरि नैबे समाव आरो बिथाङा सासे सरकारि साख्रि मावनानैबो नैबे समावहाय गावनि समखौ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो बिथाङा सल'मा लिरनाय आरो थुनलाइयारि सिबिनायावहाय गोबां बिहोमा लाबोदों। नमस्कार, মই ডক্টৰ प्रतिभा पसारी अग्रवाल, IVF স্পেচিয়েলিষ্ট এট আপ'লো ফাৰ্টিলিটি গুৱাহাটী। মই জনাব বিচাৰিছো যে মই কোকৰাঝাৰ আপ'লো ডায়েগনষ্টিকত 23 মাৰ্চত আহি আছো দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই। যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে, নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে, আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে। আপোনালোকে বুকিঙৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত। আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে। ধন্যবাদ।